मोनसे दुखुनांथाव खौरां। दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे गोख्रों मावथि फुकन दैमारि बिथाङा केन्सार बेरामजों नाख्रेबजानानै दङ। अरायबो बर' हारिनि थाखाय सानग्रा फुकन दैमारि बिथाङा गोबाव समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादाव गोख्रोङै खामानि मावबोनाय, बोखावजायि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' लोगो गाहाय नेहाथारि आरो दानि तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि महरै बिबान लानानै खामानि मावगासिनो दङ। बिथां फुकन दैमारिया गोबाव समनिफ्रायनो केन्सार बेरामजों जुजिगासिनो दङ। बे समाव बिथाङा गुवाहाटी बि बरुवा केन्सार इनस्टिट्युटआव फाहामथाय लागासिनो। बिथांनि नखरनि राङारि हालोदा जोबोद आंखाल जानायलाय सुबुं अनफावरि रायजो राजा बिथांमोनखौ जा जेरै हायो नखरनि जानानै खावलायहरदों। बिथांनि बिसि मिरा दैमारिनि एकाउन्ट नं SBI 31151748974 IFSC कड SBI N 0010413